राकेश ब्रह्म बिथाङा बिटिआरनि सबसे टेलेन्टसिन एमसिएलए मोन इएममोन। बिथाङा दा एमसिएलए, दाबो बिथाङा बिराद टेलेन्ट। इउपिपिएल दोलोनिफ्राय बिथाङा रिजाइन होबाय। बिथांखौ आं मानो बुंदों, दिनै बिथाङा मा स्टेटास दंबावो। इउपिपिएलआ बेखौ प्लेटफर्म होनानै फोथांदोंमोन, बेनि थाखाय केरियार बानायना होदोंमोन, बेखौबो फोथाय खेबस' खालामबाय। बै समाव इउपिपिएलनि जानानै गोगोम लेक्सार होजेनग्रा खुरिया बासन दुनियानि दाल इएम बा बिथाङानोमोन। बिथाङावथ' मोनसे लिडारशिप कुवालिटि गैखाया आरो दिनै बिथाङा बनसुखौ बखिनो फैदों। दिनै बनसुनि नाम लायै लायै बिथाङा बखिदों। जेन हक बिथाङा मोनसे माहारियारि आफादखौ सोंखारिदों गोख्रों रावजों। बिथांनि थिंकिंआ माबादि, मा लेक्सार होआ, नोङो सोरखौ बुङो, नोङो कनस्टिटिउसन अफ इन्डिया प्रभाइड्स आस मा होदों जोंनो, राइट टु स्पिच। बे हिसाबै नोङो इन्डिपेन्डेन्टलि नों मा बुङो बे आलादा खोथा, नाथाय नोंनि जेखिनि राव प्रथमाव बेखौ जोङो बुजिनो हायो जे फार्स्ट अफ अल असमिया, बेनि उनावसो होननाया। बिदि होननायनि सिगां नों फंसे खोथाखौ राकेश ब्रह्म बिथाङा सानग्रोनांगौमोन। दिनै नोंथाङा सोर, गासिबनिबो सिगां नोंथाङा सासे बर' हिसाबै नोंथाङा बर'खौनो उनावसो दोनो। समग्र बे नर्थ इस्ट इन्डियायाव ट्राइबेलफोरनि गेजेराव बर'फ्रानो देरसिन ट्राइब। दिनै बे खोथाखौ नोंथाङा बुजिना बुजिया। बेखायनो बुंदों आङो, नोंथाङा बिराद टेलेन्टेड इएममोन, दा एमसिएलए आरो लास्टआव जिर' मोनसे बर'नि माहारियारि आफादखौ बेबादि मुं सुयै बुंबाय थानो नाङा। नोंथांनि मा बिरोधि खामानि मावदों बनसुआ? नोंथांनि मा अयनाय खामानि मावदों बनसुआ? दिनै हारियाव खैफोद आफोद जायोब्ला नोंथांनि जावले नाम लाबाय थानाय, बनसुनि नाम लाबाय थानायखायसो बुंदों आङो। दिनै हारियाव खैफोद जायोब्ला गसंथेनो थाखाय मोनसेथ' थानांगोन माहारियारि आफाद। दिनै मोगा मोगि जायोब्लाबो नोंथाङा बेखौ सहाय होनो फैखाया। नोंथाङा सा साज्रां बखिलाबायदों। खैफोद जाबाबो बनसुआ सौसिलांगोन, बनसुआ जुजिगोन, जाथिनि थाखाय गसंथागोन, नाथाय खैफोद जायोब्लाबो नों बादिखौ मोनखाया। सिन्था खालामनांगौ, बनसुआ ओरैनो जोनोम जायाखै, माहारियारि आफाद बियो। बयबो गेदेर गोलावफोरनि साया सायख्लुम लानानै, गेदेर गोलावफोरनि आशीर्बाद लानानै, बयनिबो डिसिसन लानानैसो बियो गिदिर गोलावफोरनि डिसिसन लानानै जोनोम जादों। नोंथाङा जेबो बेखौ बुंनायनि अधिकार गैया। आलादा लाइनजों बुं, साजेसन हिसाबै बुंनायनि खोथा दं। नोंथांनि बे जावले बनसुनो टिका होआखै, माबा होआखै होननाया, टिका होलायलाय नोंनि मा मावदों? ना फुल स्टप खालामनानै फैदों नामा बनसुआलाय? फाग्ला रावखौ गारमारालै नोङो। सासे लिडारनि खुगानिफ्राय बेबायदि ओंखारो। फार्स्ट अफ अल नोंथांनि खुगानिफ्राय बर' हारिनि मोजां शब्द ओंखारग्रोनांगौ। बर' हारिखौ लानानै असमियाखौसो होनग्रोबाय नोङो। नोंथाङा मा टाइपनि मानसि बेखौनो जों हमनो हायो। माबे केटागरिनि लिडारानो नंखायाबा माबे टाइपनि नोङो? दिनै नोंथाङा हारिनि सायाव अननाय दंना गैया? नोंखौथ' सोर लिडार, सोर फाग्ला लिडार मानिनोब्रा? बेबादि नङा। जाय हक बयखौबो रेसपेक्ट होनायजों लोगोसे जोंनिखौ जेब्लाबो गिबियाव रायखांग्रोनांगौ। नंगौना नङा? गावनिखौ जेब्लाबो गोजौआव। नोंनो बर' जानानै बिइं ए बड' पिपोल, नोंनो नोंनिखौनो बाख्नायनो हायाबा आरो माथो होनबावनांगौ दं? नेक्स्ट टाइम बेबादि दाहोनसै। मानगोनां होनबाय आं नोंखौ, राकेश ब्रह्म नोंथाङा बेबादि नेक्स्ट टाइमाव दाबुंसै। नोंनि हारसिङैया सौग्रावलाबायनाय खोथाया
मोनसे संगठनजों जुजिनो हाया। सिद्दा खोथाखा। नोंथांनि बे फंसे फंनै बाथ्राया मालाबाबो संगठनजों जुजिनो हाया, संगठनखौ सौग्राव होनो हाया। नोंनि बे गोदोनिफ्रायनो गोखा गोखा बुंनाय भाषाया भाषा नोंनाव दाबो खाराखै। बेनि थाखायनो नोङो दिनै UPPL आवबो जायगा मोनफिनला। दिनै BPF आबो जायगा होआ नों बादिखौ। मान गैया, सनमान गैया, सोरखौबा बखिलाबायनाय, बेबादि सोलिनाय नङा सार। जोङो सनमान होनो सानो, नाथाय नोंनि जेबादि भाषण सनमान होथावथाव नङा। सिद्दा खोथा, मा बुङो मा बुङा बेजों खोथा गैया। स' थेंकिउसै रायजो राजाफोरखौ हयले आङो आखाइ खबजबखायो रायजो राजाफोरखौ। नोंसिनि सायाव थाबाय कमेन्ट्सआ। थेंकिउ भेरि माच फर वाचिं।